दिनैहाय नैबेहाय जोंनि इउथनि दैदेननायाव जिसा गुबुन पार्टिनि जइनिं जादों। बेबायदिनो गुबुन गुबुन दिनैहाय जोङो इलेक्सन केम्पिं खालामनायाव गुबुन गुबुन केम्पिंजों लोगोसे जइन जाबाय थादों दिनैबो। जोङो बावखुंग्रि बियाबनि इउपिपिएल दोलोनि सासे मावथि हिसाबै जोङो इउपिपिएल दोलोनि जोंनि हाइकमान्डनि जोंनि केन्डिडेट रनजित सारनि बिथोन बायदियै जों मावबाय थादों आरो बे मावनायनि गेजेरजों जों मोनसे दोहौ जों बेखौ नुनो मोनदों। इउपिपिएलनि फारसे मोजां मोननाय आरो इउपिपिएलखौ बोजबनाय जोङो रायजो राजानि बा गुबुन गुबुन दोलोनि मावथि सोद्रोमाफ्रा जोंनि इउपिपिएलखौ मोजां मोननानै जों दिनैसिमाव गोबां जों जइनिं खालामबाय बा इउपिपिएलआव हाबफैबाय। बे मोनसे जोंनि इउपिपिएल दोलोनि मोनसे मोजां लक्षण आरो मोजां मोनसे सम होननानै जों बुंनांगोन। मानोना जोंनि इउपिपिएलआव दिनैसिम जों गोबां गुबुन गुबुन दोलोनि बिथांमोना जोंखौ सापर्ट होनानै जोंनि इउपिपिएलखौ गोख्रों खालामबाय आरो बेबायदि मोनसे थासारिया जोंखौ मोनसे साहस होदों आरो गोहो गोरा खालामदों आरो जों बांसिन मावनो जोङो थुलुंगा मोनदों। बे हिसाबै जोङो जोंनि बावखुंग्रि समस्थियाव जोङो जोंनि गुबुन गुबुन गामिजों लोगोसे गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि गामि जोंनि बिथांमोननि दैदेनगिरि समाज दैदेनगिरि बिथांमोनजों जों रायज्लायदों आरो बिथांमोना खोब मोजां बयबो पजिटिभ आरो बिथांमोना देग्लाय इउपिपिएलनो बयबो सापर्ट होगोनखौ जोङो बिथांमोननिफ्राय जोङो मोनबाय आरो जोङो एबार जोङो बावखुंग्रिया देरहानाया रोखा जाबाय होननानै जों बुंनो हायो। थांनाय बिसायख'थिया एबा 2020 मायथाइनि जि बिसायख'थि बे बिसायख'थिसिमाव बिपिएफ सरकार दङमोन। दनेस्वर गयारिया इएम हिसाबै दङमोन। बे हिसाबै थांनाय 2020 मायथाइनि जि बिटिसिनि बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोंनि गार' बिदा फंबायफोर बा मुसलमान बिदा फंबायफोर बिथांमोना बांसिन डनेसननो भट होदोंमोन आरो बे हिसाबै दनेस्वर गयारिया थांनाय 2020 मायथाइयाव देरहालांदोंमोन। नाथाय थांनाय 2020निफ्राय देग्लाय 2025 मायथाइसिम बे 5 बोसोराव दिनैहाय बिपिएफनि केन्डिडेट दनेस्वर गयारिया देरहादोंब्लाबो बे 5 बोसोराव रायजो राजाफोरनि जेबो खाबु मोजां जौगाखां बा जेंनाफोरखौ सुस्रांना होनो हायाखै। बेखायनो दनेस्वर गयारिनि फारसे फोथायनायखौ जोङो नागारनायखौ नुदों आरो बिथांमोना बे ओंखायनो इउपिपिएल सरकारा प्रमद बर' दैदेननाय सरकारा जे थांनाय नैबे 5 बोसोराव जोंनि गासै बिटिआर ओनसोलनि गासै 26टा जनगोष्ठी जे माखासे मुल जेंना गाहाय जेंनाफोर बिनि राव थुनलाइ हारिमु लानानै हानि जेंना गासै बिथिङाव प्रमद बर' सरकारा मावदों। बेजों लोगोसे जौगाखां खामानि जोङो बेखौ मावदों आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन मोनसे जोंनि फ्लेगशिप स्किम प्रमद बर' सारनि मोनसे सिन्थाजों दिहुननाय गावनि काउन्सिलनि निजा मोनसे फ्लेगशिप स्किम बे स्किमनि गेजेरजों जोङो जेरै आलारि सोरांफोरनि गेजेरजों जोंनि मन्दिर जोंनि मस्जिद जोंनि गिर्जा जों बेफोराव आलारि सोरांनि गेजेरजों 2 लाख रां होनानै गोबां मन्दिर मस्जिदफ्रा जे बे 2 लाखनि गेजेरजों फोसाबनो हाबाय मोजां जाबाय। बेबायदिनो व्यक्तिगत बा जोंनि IVS जेनेबा गियान सोरां जोंनि फरायसाफोरनि थाखाय जे फरायनो थाखाय जे 5,000नि जे मोनसे गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों बयबो जोंनि फरायसाफ्रा बे आसनिनि गेजेरजों स्कलारशिप हिसाबै 5,000 मोनदों। जोंनि जायफोर गोरिब दुखिया जायफोर मैगं फानो दखान फिसा फिसा होना जायो बिथांमोननो जोङो अनसाय बिथांखिनि गेजेरजों 5,000 जोङो अनसुंथाइ जों होनो हादों। बेबायदिनो सारनाव गोबां मोनसे फ्लेगशिप स्किम बिनि गेजेरजों जोङो रायजो राजाफोरनो जोङो होनो हादों आरो बेखायनो जोंनि बावखुंग्रिनि रायजो राजाफोर जाय सिगां समाव बिपिएफखौ मोजां मोनोमोन बिपिएफजों दंमोन बिथांमोना बेबायदि जोंनि प्रमद बर' सारनि खुंथायाव माखासे मोजां मोजां आसनिखौ मावनाय नुनानै आरो बिथांमोनाबो लाब जानायनि गेजेरजों दिनै बांसिन जोंनि इउपिपिएलआव फैदों आरो बिथांमोना देग्लायहाय जोङो
गार' बिदा फंबायफोरनि भट जों मोनगोन मुसलमान बिदा फंबायफोरनि जों गोबां भट मोनगोन आदिबासिफोरनि जों गोबां भट मोनगोन बेबायदिनो जोंनि भटआ देग्लाय गोबां जोङो बारायबाय आरो बे हिसाबै जोंनि बावखुंग्रियाव एबार जोङो डनेसरखौ फेजेननो हानानै जोंनि बावखुंग्रिनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि रनजित सारखौ जों गोबां भटआव जों देरहाहोनो हागोन होननानै जोङो रोखा बुंनो हायो আমি আগত থাকিছিলোঁ BPF দলৰ লগত য'ত এনে ফেচিলিটিটো আমি দেখিলোঁ কিমান আগত কিমান চৰকাৰতে থাকিছিল তাই কিমান কিবাতে আছিল MCLA তাত থাকাত আমাৰতে কিবা ফেচিলিটি পোৱা নাই তাৰ কাৰণে আমি নিজে নিজে ওলাই আজি UPPL দলত মানে যোগদান কৰিছোঁ আৰু কোনটো প্ৰাইমাৰী কোনটো গাঁৱৰ পৰা আহিছে আমি নাইগাঁও পাৰ্ট 1 কেইজন আহিছে আমি টোটাল 15 জন হ'ব আৰু আপোনালোকৰ আৰু গাঁৱৰ পৰা আহিবলগা আছে আৰু আছে আজি আহিব পৰা নাই আৰু দেখাতো আমাৰ গাঁও বা আমাৰ অঞ্চলত তেনেকুৱা কোনো সুবিধাটো আমি দেখা পোৱা নাই না কোনো ফেচিলিটি দেখা পাইছোঁ এই আছিলে তথাপিও এই মানে এজন আছিলে এজন কিবা AM বা MCLA আছিলে তথাপিও আমাৰ গাঁওখন বা আমাৰ এৰিয়াত বা আমাৰ গাঁওখনত থকা কোনো স্কুল বা অথবা আমাৰ ফালে কোনো এটা ৰাস্তা ঘাট বা কোনো এটা ফেচিলিটি আমাৰ কাৰণে কোনো প্ৰভাইড কৰা নাই আছিলে কিন্তু এইটো আৰু মেৰামতিটো কৰাব লাগিছিল কাৰণ এইবিলাক মেৰামতি এতিয়ালৈকে কৰা হোৱা নাই আৰু লাগে আমি ভাবোঁ কি আমি UPPL চৰকাৰৰ পৰা আমি আশা কৰিছোঁ যে ই আমাৰ কাৰণে সুবিধা কৰাই দিব